टेबरनि कक्सन हरां फैसाव जों तिखौ सेरां सानाय जों से आईपीएफ तिरंनाय जों बाबा एमएलए या जों आईपीएफ तिरं बाबा मिनिस्टारिया रांना हमजनानै पावना हमजनानै जों टेबरा माथानि एमएलए मेलो तिरा माथानि मिनिस्टार जों बाबारे ते तो एसेंब्ली बो मकल बाय मकल मिलु याक फैसाव जों जे गाटा टेबरलेन जे टेबरनि छुक दुखनि कक जों तिखौ सेरां सानाय जों बुयहाया आं लासबारिखौ सेरां बुङो तिब्रासान थगैनो बागै तिब्रासान थगैनो बागै गोबां बोसोर सिपिएम खायथांगा सिपिएम खायनायाव आं सेरां बुङो अ मान्दाय आमचाया दाबो गोबां कुना कायका हाबै सिपिएम हाबै दंनायखौ आं सेरां बुङो 25 थाखा 35 बोसोर नरम सिपिएम खायनायाव दं समय जाखा तिब्रासान दा हांग्रायिंखा दा खायका नर काहाव साइमानो आईपीएफ दिन डिमांड तिब्रालेन दंमाने अब ता कमाय थाखा वाटै न बारो नों सिपिएम रो 25 बोसोर तिब्रासान हांग्रायनि बागै नों तामो डिमांड दिसाका तिब्रासान हांग्रायनि जों तामो खायगा नों सेवासना प्रयोजन दं अचिन तिब्रासान अ समयो बेयाव जों बुबाग्रा जों थगायग्रा जों तेरामा जों थगायग्रा जों सुद एमएलए मिनिस्टार होङै जों पावार लानानै जों थानानै जबा जों अरा जों एके जों 19 दफा जों तिब्रासान एक लगे माहिनाय जों ताव जमातिया कलाय रियां तिब्राना जराया बहाय हिना जराया बकजा कुपुर हिना जराया जों थांजा होङै जों महाराष्ट्र ते आथिका 10 बोसोर जों लगिरबाय जों तिब्रासान हामनानै थिनां जों गादा तिब्रानि बागै जों जमा माखायनाय दावदै बुगुं गोबां नेता दङ गोबां लिडार दङ तिब्रासान खेत तांबाय तिब्रासान बिजेपिनि जगलनाय क्लाइजाक दिनै महाराष्ट्र थगायग्रा दाबुक साबो थगायगासिनो नरगौ थाइमाना प्रयोजन दङ अ मान्दाय हाथियाव दिनै पान्डा दङ गिजा खेलाव आईपीएफ थानाय एडिसिनेल 5 थि तागो अजितनि बिजेपि हामनांगौ आं जाय कलेज फरायफोरनि जिमे आं जेफोरो संग्राम खाय दङबा जे तिब्रासान हांग्रायाव जों जेबो सामथाय अबफोरनि जिमे अ तागो अजित संगा जों तिरखंगोनगौ चिन्ता बरां सनबाय गोबां माथि आईपीएफ खायनो जों तिरखंगोनगौ जों बंनु खाबा दावाफोरो जोंबो सालसा जों आईपीएफ तियो जेपन डिमान्ड जों हामजागे तिब्रालेना हामजागेनो जों भट होय तिनि बिजेपि आईपीएफ थगार पायो बेबा तिनि नों बियां थांगा नि आईपीएफ तिखौ बियां थांगा नि सटिक नेता सटिक लिडार करनि बागै जों तिब्रासान तिनिबो बे थंजायै दङ जोंनि जे माने सते जों ताबो मायाङै दङ सटिक समयो सटिक डिसिजन लाना बागै जों ताबो एके जरा फाय सबे एकाते बुगुसं जोंनि हानि बुबाग्रा जोंनि जोङो लगिर जाब ताबो जोंनि बुबाग्रा जोंनि बागै जायनि एके कजो खाय दङ ताङै खाय दं बपिनि बागै खाया बनिनि आनि बागै आनि साय जे लेक जों फायनाय बंनि बागै जों बरमा खासिग्ला जों खरस फैसालायै जोंनि जे मूल डिमान्ड गाटा तिब्रालेनि खरस फैसालायै जों दिनै गामि आमचाय बाजार जों तिखौ सालायमा दङ जों ता गाटा तिब्रालेन नां जों गाटा तिब्रालेन आमा कारनखा जों तिब्रासान बसं से 60 থেকে 70 বছরमै गोबां मा पार्टी खेलेगा 25 থেকে 35 বছর সিপিএম সরকার চালু থাকা কংগ্রেস থাকা তাবো